So hello guys, नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैलायबाय गाइस। माने दा बिसिनायाव दङ आरोना नै। माने जोंनि बे बर' हारिनि नङा आरोना, माने बेलेग जाथिनि आरोना, मिसिंनि आरोना। माने बेसेथो बर'निल' आपडेट होबाय थानो होननानै माने बियो बेलेग जाथिनिखौबो लाबोबाय आरोना गाइस। ओमफ्राय बे भिडिअखौ नायनानै ला, होमबाना मिन्थिगोन आरोना। माने रायलायनायखौथ' आंबो बुजिया, नोंथांमोनहाबो बुजियाबो जानो हागौ आरोना गाइस। होमब्लाबो नायनानै लादो आरोना गाइसनो। दाथ' जाय भिडिअखौ फुल नायदों बेथ' नुखाबाय जानो हागौ आरोना, माने माबायदि दंफां खानानै दोनदों। माने जोंनि बर'फोरखौबो बेफोरबायदि हमनानै मोनबा माने बेफोरबायदिनो माने साननै सानथामसो दंफाङाव खाना दोननांगौ। माने बिराद दुस्थ' मानसिफोरखौ बेफोरबायदिनो माने गोबावैनो दंफाङाव खाना दोननांगौ आरोना गाइस। ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना गाइस। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।